गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। बोथोरा अयथासार गाज्रि, अखा हादों, ओंखायनो मोनसे जायगायाव थांबावनांगौमोन क'क्राझार। दा अखा नागारबा सहैनो हागौ। थ' जिखियानो जादोला आं मोनसे आंनाव सासे मानसिया मोनसे ओरैबायदि लिरहरदों। लिरनायाथ' लिरहराखै, बे गावनि फेसबुक पेजाव हगारदों। आं हगारनानै होगासिनो दङ बिथांनि फट' आरो बिथाङा आंनि सायाव मा लिरदों नङा होमबा। थ' बिनि फेसबुक पेजखौ फल' खालामनानै हो। बिनाव साबसक्राइबाराबो खम, ओमफ्राय बिथाङा बिराद गोथाव मोजां भिडिअ लाबोयो, ओमफ्राय मोजां पइन्ट बरननानै होयो, मोजां खोथा सिन्था खालामो, माने हारिनि फारसे, जाथिनि फारसे ना गोबां बाथ्रा लाबोयो। फल' खालामनानै हो बिथांनि फेसबुक पेजखौ। थ' फल' खालामनायनि सिगां बिथाङा जों एनिथिं एमजे आरो आं अफ्रि बिसोर सानैनि भिडिअखौ रावबो दाननानै हो होननानै लिरना होनायखौ नुदों आरोखि। आरो माखासे माने मोनसे वार्ड दङ, बेखौबो नायनो हागोन। बिराद मोजां, बियो बिराद मोजां आरोखि। बियो बिदि वार्डखौ, बिदि सोदोबखौ बिनि न'खरनि ना गासैबो सोद्रोमाया हयथ'बा बाहायोबो जानांगौ। नैबे दानि बे सोखो मोखो जुगावहाय गैया जानांगौ। बियो दंब्लाबो बियो एकदम नोरोगाव थानायफोर बायदिसो बेबायदि मानसिया। दा बेखौ मानसि होननांगौ ना जों मा होननांगौ नङा होमबा। दा बेफोरबायदि मानसिया गोबां गाज्रि दङ, गोबां समाव गोबां बाथ्रा इउज खालामलायो, खिन्थु बेफोरबायदि लेंगुवेजखौ जों बर'फोरनि गेजेराव खम इउज खालामो नङा होमबा। जाय मोजां सिन्था धारा खालामो, जाय मोजां बाथ्रा बुङो। जोंनि अनगायै गोबां इन्टेलेक्सुवेलफोर दं। दिनै फेसबुक खुलिब्लानो ससियेल मिडियायाव हाबनाय लगे लगेनो गाज्रि वार्डखौ जों रासिन बाहायलायनायखौसो जों नुनो मोनदों। जोंथ' रावखौबो बेफोरबायदि बाहायाखैदां गाज्रि वार्ड। आं नंगौ प्रमद बर'खौबो मालाबा बुंदों, आरो माब्लाबा दिपेन बर'खौबो बुंदों, इउजि ब्रह्म बिथांखौबो बुंदों, आरो गोबां MCLA फेरेंगामोनखौ बुंदों, लोगोसे आरो गोबां ना दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ बुंदों। थेवबो आङो बेफोरबायदि गाज्रि वार्ड, गाज्रि सोदोब बाहायफेरनाय रेकर्ड गैया। खारन जोंफोरो दिनै बेफोरबायदि सोदोबखौनो मालाबा बिबथैजों सोबा जादों, बिदि मालाबा गाज्रि सोदोब बाहायनायाव न'आव थानाय समाव ना, बै समावहाय उन्दै समाव गाज्रि लेंगुवेज बाहायनायनि, सोदोब वार्ड बाहायनायनि बिबथैनो, बिमादैनो ना, बेफोरजों गामिनि मुरब्बिफोरजों जों सोबा जादों आरो रायजादों। बे मानसिया ओरैबायदि मा होनना बुंबावगोनथाय, आं बेखौ मानसिखौ बासिनो थांला। बर'नि फिसा हंला हंथा ना, नाब्ला नुब्ला बेफोरबायदि आरोखि। थ' बिनि बाथ्राखौ आं बारा बुंनो थाङाखै आरो बुंनोबो थाङा। आरो हयथ'बा बे मानसिया, जाय मानसिया आंखौ बेफोरबायदि लिरदों बा एनिथिं एमजेखौ लिरदों नङा होमबा, बेनि न'खरावबो हयथ'बा बेफोरबायदि गाज्रि लेंगुवेज, गाज्रि सोदोबखौ इउज खालामलायो जानांगौ। बिनि थाखाय जों बिमा बिफाखौ बुंनो गोनां जादों, सरि, क्षमा खालाम। थ' दिनैहाय न'खराव जुदि सोरनिबा न'खराव जुदि गैया होननानै गाज्रि वार्ड, गाज्रि सोदोब, गाज्रि लेंगुवेज बेफोरखौ इउज खालामलांबाय थायोबा जों मा जायो, बेनि फिसाफ्राबो मालाबा गावनि बिफाखौनो, बिमाखौनो गाज्रि वार्ड बाहायगोन। बेफोर मायाव जायो, बिमा बिफा केयारलेसाव। एकदम बिमा बिफाया मालाबा जौ लोंना फैगोन, गाज्रि वार्ड बाहायगोन ना, बेफोरबायदियाव गथ'फोरा थाबनो बेफोरबायदि गाज्रि वार्ड सोदोबफोरखौ सायख'नानै लायो। ओंखायनो जों गथ'फोरनि सिगाङाव माबे मोनसे सोदोबखौ बाहायनांगौ, हामा दा बुं, बिदिखौ बुंनो मोना ना, बे हामा होननाय सोदोबखौ जोङो एसेब्लाबो सोनानै होनांगौ। दा नोङाला दिनैहाय जाय मानसिया दिनैहाय बिमाखौ लाना बेफोरबायदि लेंगुवेज बाहायदोंना नङा होमबा, बेबोथ' बे जायगाजोंनो फैनाय ना नङा होमबा। आं बुंनो थांला बेखिनियाव, बे आरोखि। थ' जाय हक, बिनि बाथ्राखौ जों बुंबाय थानानै लाब गैला। बे सासे मोनसे मा होननानै बुङो,
बिनि थाखाय नेचारसो आरोखि बियो बिदिनो थांसिगोन बियो बे सोरखौबा माबा बुंनानै गाज्रि लेंगुवेज बाहायनानै बेफोरबायदि खिन्थु फल' खालामनो दाबावदो बिनि चेनेलखौ बा बिनि फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव थ' जिखियानो जादोंला बिनि बाथ्रायाव गोबां सम लाबाय आं 5 मिनिट टाइम लादों सम लादों दा बाथ्राया जाहैबाय मा मेन बाथ्राया जों मैया दाखालि 29 थारिखआवहाय जिहेतु आसामनि मन्त्रि सासे फैदों नैबे हिरिनमय खाख्लारिनि न'आवहाय मोनसे गोबां बाथ्रा होनानै थांदों खोथा होखांनायनि उनावहाय दिनै फरायसा आफादनि ना बेजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसा आफादफोर थानायनि धरना होनाय सानसे गोख्रों धरना होनायावहाय दिनैहाय बै बे जाय हिरिनमय खाख्लारिखौ मार्डार खालामदोंमोन आरो जाय आइजोफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन ना बै न'खरफोरखौ मैया JCBजों जोङो सिफायनायखौ नुनो मोन्दों आरो जाय आसामनि मन्त्रि फैदों दैदेनगिरिफोर फैदों बिथांमोना खोथा होलांदों जेसेबां हायो एसेबां फास्ट ट्रेकनि गेजेरजों जों लांगोन बेखिनि बाथ्राखौ खोथा होदों नायनि सम सफैगोन बेफोरखौ नुगोन बेसेबां थाब एक्सन बा खामानिखौ एक्टिभलि खामानि मावनायखौ जों नुगोन नुनोसै जाहाथे जोङो बेफोरबायदि एगेइन आरो फास्ट ट्रेकआव लांनांगौनि थाखाय फरायसा आफाद बा गुबुन गुबुन फरायसा आफादफ्राबो बेफोरबायदियाव धरनाखौ बा लामा गाथेनो नाङा जों जुदि बेफोरबायदि मेगन सिगाङावनो जों रोखा रोखानो नुगासिनो दं गुबुन जायगायाव दिनैहाय सासे नेपालि आइजोखौ रेप खालामदों मुस्लिम सम्प्रदायनि मानसिया दिनै बावहाय जुदि थाबनो एक्सन लायोब्ला हिरिनमय खाख्लारिनि बेलायाव मानो लाया नङा होमबा बेफोरखौ जों गोबां साननो गोनां जानानै फैदों आरो सानथावथावबो मेगन सिगाङावनो देग देग नुथारबाय सोर मोनथिया आसामाव दिनै बिनि बेसेबां हुलुस थुलुस जादों ओरैहाय हिरिनमय खाख्लारिनि एरियायाव बेसेबां धरना जादलायदों जुब जुब अखा हादों जुब जुब अखा हानायाव रायजो राजाफोर जेसेबां रायजो राजाफोर बावहाय धरना होनायाव ओंखारदों आनखि जोंबो थांदों अखा सिजानानै थांदों बा गोबां निउस पर्टेलफ्राबो बावहाय खामानि मावदों बा अखा सिजानानैबाबो रादाब बुथुमदों बेफोरबायदि आरोखि थ' बिनि फिथाइखौ जों मोजाङै मोननांगोन मोजाङैनो जुदि गोख्रोङैनो थाबनो जुदि जायाब्ला जों गोबां साननो गोनां जानानै फैगोन थ' बर'फोरनि गेजेराव जनजाति फरायसा आफादनि जाखिनि दिपेन बर' बिथांनि बुंनायाव माखासे बाथ्राफ्रा नंमारगौबो नामा बेफोरबायदि जों जनजाति जानायखाय जों जनजातिफोरनि ट्राइबेल जानायखाय ट्राइबेल हारिखाय ट्राइबेलफोरनि जि खामानि बेखौ लासै स्ल'यै खामानि मावनायखौसो जों नुदों नामा दा गुबुन मेगनजों नायदों नामा नङा होमबा बेफोरबायदि थ' लोगोफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय बावहाय जुदि गाज्रि लेंगुवेज गाज्रि सोदोब सोरखौबा जुदि सोरनिबा बिखायाव बा देहायाव नांनाय जुदि खोथा जाहैदोंबा थ' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानबाय दोनथ'बाय जय बर' हारि